अमा आलु एवबायनो। हेलो एभ्रिवान, गुड मर्निं। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय थालायबाय। नोंथांमोना आं दिनैहाय मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय। नायलांदो सनाफोर, मोजां मोनोबा अननानै लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनानै गालांदो। नैबे लाल साहा फुदुंबाय एसे। साहाया जाबाय। लोगोफोर, आंहा दिनैहाय अनला ओंख्रि संसैलाय। अनलानि माइरंखौ सोमनानै दोनखाबाय आं दहायनो, ओमफ्राय बोखांफिनबाय आरो दा आराम सुनानै दोनखाबाय। दैयाबो गसरबाय आरो देनांसिगोन। अनला जानोसै दिनै। अनला मैद्रु बिबार जानोसै। बालथियाव खारै बालथियाव सुस्थांबाय। मैद्रु बिबार सायनोसै आं खाखांबाय। सायदों आंहा अनलायाव होना। दिनैहाय मेवाजों जानानै मैथ्रु बिबारजों जानोसै लोगोफोर। मैगं सायख'जोब्बाय, संनोसै एबार। अनलायाबो देनानै लाखांबाय माइरंखौ। अमा बेदर संसै दिनै लोगोफोर। अमा बेदरखौ रुनानै लाग्रोबाय आं नै। अनला मैथ्रु बिबार संबाय नै। मैथ्रु बिबारखौ एवग्रोबाय। अनलाया गोदौबाय। अमा आलु एवबायनो। अनला मैथ्रु बिबारा मोनबायनो।